Oh Nonita, Oh, neng buंलाय BTR-नि आबुं मुङा मा? Bodoland Territorial Region. BTR-आव गं बेसेबां जिल्ला दं? 5 जिल्ला दं. 5 जिल्ला दं थामहिनबा गंबा जिल्ला दं आरो दै दे गंफ्रोमबो जिल्लाफोरनि मुंखौ फारियै बुंलाय उदालगुरि, क'क्राझार, चिरां, तामुलपुर, बाक्सा. नोंनि जिल्लानि मुङा मा? उदालगुरि. अ नन्दिता नों माब्लाबा क'क्राझाराव थांफेरदोंना? थांफेरदों. नों क'क्राझारखौ बोरै नुखो? आं जोबोद मोजां नुबाय बिखौ. जोबोद मोजां नुबाय औ. बिदिब्ला नों क'क्राझारखौ मोजां मोनबाय आरो ना? औ. आंबोथ' क'क्राझारखौ जोबोद मोजां मोनो. Oh, I love you, Kokrazar, and my dear friends. Wow.